खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 जानुवारि 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथि लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ, जेरावबो जाफुंसारगोन आरो गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गियाननि आंखाल जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो दिनै गोब्राब जानो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन।
गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ समाजाव नाथाय मानहानि जालांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र त दिनैनि साना बारा मोजां नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन आरो बयजोंबो मान होजागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ माबा नङा माबा मोनसे हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।